ओइ आदा मनिराम नावालाय ओरै जावबो आदा आंखौलाय हरो बारहो एफा गिदिर हुरलुं हुरथुं दै जावरिनायाव आं बारहोनो हानाय नङालै आगै आं बारहोनो हानाय नङा ओरैनोबा अखा हानायजों गगा मोनबाय आं होनबाबो ना आदा जिरख'नाय रुख'नाय आंनि अमा सैनाय बेबादि खास्रि बिस्रि रावखौ दाबुंथारलै आगै सना हाबा नै बारहोथारनोसै आं नै जौलांथारनोसैबो नोंनि जोहोलाव मनिराम लेखा गोरोङा हाबा मा सिग्रेट दाहारब्रा बोलो होआबा जानाय नंलालै ओइ जरे ओइया ओइ जरे ओइया आयौ आदा नावा मोजां मोजां हमथालाय आगै
मोजांखा बोरैबा गलांनानै बोहैखारलांब्ला जारलासो जाथारगोन दे आदा है जरे ज हैया है जरे ज हैया हैया है हैया है मैदेरनि बोलो हैया हैया है जरे ज हैया मेंलायलायबाय नामा आदा हैया हाब मेंगुलायबायसोलै है जरे ज हैया हैया है ओहो है जरे ज हैया हैया है हैया हैया है ओंखारनोसै नामा आदा बारग'बायलै आगै बारग'बाय दे औ लासै आदा लासै र' बोरैबा गाबलोंनानै हान्थुथि दे रुनाय दे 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 आखाया लासै दे लासै बारदो दे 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 दे